बायग्लिनाय गोसो। नेनानै दं रजे नोंखौनो जिउआव फैगोननि मिजिं लाना। जेबोला नुजेनदोंमोन नों रजेखौ जादोंमोन गोसोआ जावलिया। नों रजेया मा हायना दं मुहि होदोंमोन आंनि गोसोखौ अखाफोर बायदि गावदां महरा आरो नोंनि बै गोदै मिनिस्लु मिनिनाया आंनि गोसोखौ बोनानै लांबाय। गोसो जायो दसे सम सिउ सिउ सुदेम बारनाय बाराव जिरायनानै सानैबो गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो। नाथाय नों अनजालिखौ सिमाङावल' साया माया सानफ्लांबाय थायो। गोसोनि खोथाया गोसोआवनो सिमां जानानै थालांबाय। सानै सानैनो गोरबोआवसो माराम खानानै थाबाय। रायदावगौबा नों रजेनि साखाथिजों एरायलाङो। नाथाय नों रजेया आंखौ नायना मिनिस्लु मिनिनानैल' थाङो। सानबायमोन बाला गुदुङाव नोंजोंनो आगान होनो। नाथाय समनि फाखनाव नोंनि खाफालाव गाबाय गोजा सिन्दुरनि फोथा। जानांगौ बेनो लिरनाय दंमोन आंनि हावरिया खाफालाव। बै समनि नुथाय आरो सानथायफोरा जिउआव सिमांल' महर मोनबाय। थेवब्लाबो नेनानै दं आं बायग्लिनाय गोसोखौ लाना नोंखौ फैफिनगोननि मिजिंजों। खन्थाइ लिरगिरि जोमै राजा स्वर्गियारि। एसेनोसै, गोजोन्थों।